हेल' नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय आं नै नोंथांमोनजों दिनै शेयार खालामनो नागिरदों आङो माबोरै दख'ना गानो। बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना। दख'नाखौ नै आङो आंनि फेभराइट दख'नायानो माने दख'ना बिदन, ओंखायनो आं सानबाय मा दख'ना बिदनखौनो गाननानै नोंसोर नोंथांमोनजों शेयार खालामनो होनना। ओमफ्राय नै बेखौ दबा होनो, बेखौ बाराद्राय गिदिर हरबाबो मोजां नुवा आरो बाराद्राय फिसाबाबो मोजां नुवा आरोना। आं एकदम हिसाबनि होना गाननो मोजां मोनो। ओमफ्राय नैखौ थेबखांनानैहाय बेखौ ओरै उनथिंहाय हरनानै ओमफ्राय ओरै बे ससेनिफ्राय ओरै लाबोयो गोजौथिं लांनानै। ओमफ्राय आङो फैसालिखौहाय उनथिंनो लानानै ओरै एसे ओरै एसे माबायो आरोना। सोरबा सोरखौबा नुयो माने सिगांथिंहाय ओरै लालायनानै ओरै खनलायलायनानै गानो आरोना। ओमफ्राय आं बिदि खालामा, आं उनथिंनो खालामनानै एसे एसे ओरै माबानानै गानो आरो। ओमफ्राय बेखौबो फैसालिखौबो बारा गोलावद्रायबो मोजां मोना आङो, आरो बारा गुसुं हगारबाबो मोजां नुनाय मोना आरोना। आं एकदम हिसाबनि खालामना गानो। न'आव थानायबाबो बाहेरायाव थांनायबाबो आं बिदि एकदम माबायाव गाननो मोजां मोनो आरोना। दख'ना बिदना खनसे गाननायावनो आराम जाखायो, आं ओंखायनो दख'ना बिदनखौनो मोजां मोनो। बांसिनानो आं सिम्पोल दख'नाफोरखौ मोजां मोनो। खनसेनो जाखायो नै जा मोजांनो, नुनायावबो सिम्पोल नुखायो, बिराद मोजां नुखायो ना। दख'ना बिदन होनबाथाय आं बिराद मोजां मोनखायो आरो। दख'ना बिदनानो एकदम आंनि फेभराइट। खनसेयावनो खनसे गाननायावनो बिराद मोजां जाखायो नै दख'ना बिदनफोरा। दस्रा बेलेग दख'नाफोरबाथ' गानबाबो जाया गानबाबो जाया गुबाय थानाय मोनो। दख'ना बिदनबाथाय खनसे थेबबानो थाखायो आरामनो। उनथिंबो जा मोजां जाखाबाय खनसेयावनो। दख'नाया बेयो गोदानसो, बारा गोबाव जायाखै, एसे ख्राम ख्रामैनो दं दाबो। नै फैसालियाबो थेबनाया ओरै गावराव राव जाना थालायदों, ओंखायनो जा मोजां जाखाबाय उनथिंबो सिगांथिंबो खनसे गाननायावनो थाखाबाय। नै गाहायावबो आराम जाबाय। नै मैला नांजानो गिना आङो गाहायाव कारपेट बना लादों। माबाना गाननाय जादोंना दख'नाखौ, ओंखायनो। ओमफ्राय नै ओरैनोथ' जानाय बायदि नुबायना, खिन्थु जायाखै दै आंनि थाखायबा। माने उनथिंहाय नै बेयो मोजाङैनो जाना थाखादों आंना हनै। माने बिदि जानला मोनला ओरै थननानै थाबाथाय आं मोजां मोना। बेखौ आराम ओरै आगर गोनां दख'नाबाबो मोजाङै रुगुंखौहाय ओरै गोजौनिखौबो, ओमफ्राय आरो नै बेयो बेखौबोहाय रुगुंखौ बरननानै ओरै आराम खालामना लायो आरोना। नायलांबाय था नोंथांमोना आं मारै खालामो। जाबाय नै आराम खालामना लाजोब्बाय आङो। थनला थनलि थाबा मोजां नुवाना, ओंखायनो आङो बिदि खालामना गानथारो आरोना। सिम्पोल दख'नाबाबो आगर गोनां दख'नाबाबो बिदि रुगुंफोरखौ ओरै आराम माबाना गानाबाथाय आं मोजां मोना। नै जाबायना उनथिंबो सिगांथिंबो। बुंस्रोलायना देखायबाय आं। ओमफ्राय र' दे आं नोंथांमोननो आर'नाइ लालायलायना देखायनोसै नै। आर'नाइजों दख'ना बिदनजों जि मोजां नुखांबायना नै। ब्लाउसआबो गोथां जानांगौमोन, होमबाना साबसिन नुगौमोन। ब्लाउस गोथां गैयाना मेचिं जानाय, ओंखायनो गानासै आं। ओमफ्राय नै गानखांनानै दसे गावखौनो खेबलायबाय आरो। खानायाथ' खारलिखा, जेबो देलायखायाखैबो आङो, ओरैनो खालि खेराखौ जेबो गानखायाखै नालाय, आं गानखायानो नालाय, बहाबा थांबासो ओरैनो गाननो गोसो जाबा गानलाङो। ओमफ्राय बेखौ ओरैनो सोबानो जानाय नालाय, बेखौ सोनानै लादों आरो ओरैनो खेराखौ। ओमफ्राय नै सिगांजोंबो जा मोजां जाबायना, ओमफ्राय आरो उनथिंहायबो नै जासाबबाय आंनि थाखाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। नायनायफोरनिसिम thank you so much. Next video लोगो हमसिगोन। बाय बाय।